जागायजेनबायबो नै खेराइ जागोन दा मोनायावहाय गाखोबोखाबाय दा बेलासियाव मानो होनबा गाबोन गाखोनो हाया नालाय बरायबाय लोगोफोर गोदान आंनि भिडिअआव नै आं दा बावखुंग्रियाव दंफैयो नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ आरो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बेयाव गाहायाव होनानै गोजौआव थांसिगोन थाहैसिगोन भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर जागायजेनबाय फुजाया होलांनाय ओरै गाहायाव मानसिफोर दङ गाबोनसो बिगा अमा सोग्रायाव नै माया दंजोबथाराबो सिथासिमथार मेथाइ लाग्राया बावखुंग्रि जानो लागाव अमा हांजोबनाय नै सिनायनाय लोगो मोनलायबाय पुरा wah गोजानखाना मालाबा दंबाय आदा सुखा सोर गल गायदांब्ला ओरैजाय साजों हुसेन इसिबां अमा बेदर मारै जाखोब्रा नायगोन नों बेसे गोजौ जालु गाहाय नुया जेबो नङा बेयो आंनो औ बाव मोसादों सिख्लाफ्रा मा जाजोबसैलाय बावखुंग्रि आइसक्रिम जादों 와 그죠?
फरेस्टबो दं फरेस्टफोरबो थायो बावखुंग्रि गाखोग्राजोब बिसोर ओइ माखौ गारिखौ ओइ हाजोआ बेनो गोजौ आंबो बेनिफ्राय खेबबोजोबखादों सोरनावमोन मा मख्लांखौब्रा हाजो गाखोनांसिगौनो ओंखारजेननोसै नै जोंहा बावखुंग्रि ए एवजोबदों माथो नुदों मोजां र' नैबे मोदायफोरखौ खेबहरना बेयाव आखायालाय मासे मावलाबायखोब्रा जानो मुरि गाखोग्राजोब बिसोर नै बिदि लामा मोजांबा जेबो मोनालां बेनि जौसिन जौसिनखौ गाखोबाय थांबायबो नै मानसिफ्रा गाखोग्राफ्रा गाखोजेनबाय सहैगासिनो गोजौआव नुजोबदों बे लावथिया बेसेबांब्रा 50 थाखा आयौ लावथि नाङालै जोंनो दिनैनि दिनाव माबा 1 घन्टानि उनाव होफैफिननो हायोबा 50 थाखानो नैबे लावथिया औवासोबाव फानग्रा नैबेनो आदैया दैजों सोलायना लाखिदों जेनेबा खोथा दंखायो जेनेबा नोंसोर दिनैनि दिनाव ओमफ्राय गोजौ जालांबाय नै बाब गाखोलांला ओइ र' थाथ' फुरा नै मानसिफ्रा गाखोलाय ओंखारलाय जागासिनो दं हा दामनो जागायजेनबायबो नै खेराइ जागोन दा मोनायावहाय गाखोबोखाबाय दा बेलासियाव मानो होनबा गाबोन गाखोनो हाया नालाय बेयाव गाहायाव होनानै गोजौआव थांसिगोन हर थाहैसिगोन भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर जागायजेनबाय फुजाया होलांनाय ओरै गाहायाव मानसिफोर दङ गाबोनसो नालाय गाखोनाया 1 थारिख संक्रान्ति
साख्राफोर जोबदां बिसोर अबे गाबोन आगानानो जालालै लागाव लागाव रावलाय jangan ruwai ha germing fैखायो बैसिमावनो गोबाव जाबायमोन ना बोसोराव खनसे गाटखौ मानबाय नै बरियानि दालाङा सरायघाट दालां नै बदै दं गोजौआव मोननै दंफैयो बथलनिखौथ' बायनानै लोंनो हाखाला 50 थाखानो 50 थाखा गोजौ हा जोङो बिसमुरिनिलै थिखिनियाव फुरा बिसिना आलदालाय नै थाखो मोनफा मन्दिर दंजोबो ना रावबो गैथ'आ दिनै गाबोनसो जागोन ना मानसिया 50 थाखानो गाइस मोनदैया बथलसेयाव लानानै फैखा दिनै रावबो गैया गाबोनसो जागोन बावखुंग्रिया जोबथा फैबाय अन्थाइ गिदिर मोनसै
मन्दिर मोनबाय गाखोबो हायोबा गाखोबो खेबफैलाय खेबफैलाय बेनो सानथामसै ना मानसिफोर गाखोग्रा बिसिम गाखोगोन आरो ना बेनो लास्ट बर्डार ओरै फुजा होगासिनो मालाय बेनो जोबथा बावखुंग्रि हाजो खमला मोफौ दं बे मोफौ गैया जायो नामा नै माथो माबासो ओरैजाय मा होद होबथालाजोबनायसो माथो दंफाङानो माबायानो अन्थायानो बरिया जायगा होद मा गेलेयो बावलाय गर गैयालै गेलेग्राब्रा नै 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 बे मा गेलेग्रा बेलाय अबेनि हाखर ए दिनै गाखोफैजेनबाय बावखुंग्रियाव गाबोनथ' गाखोनो हालाना आजां गाजां मानसि जायो साननै थानोसै बेयावनो मानसि खमबासो ओंखारलांगोन बेयावनो जानोसै